हेल' लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय लोगोसे हेपि क्रिसमास बयनिसिमबो ओमफ्राय आङो न'आव फैदों आरोखि ना बर'दिन जानो थाखाय अमा बेदर फोरानदों आङो नै बेलासिबाय नालाय अर सुनानैहाय अर सायथ'थ' फोरानबाय ओमफ्राय नै बियानैया आंजों दंफायो अर सायनायावहाय बायदिसिना होनना मिनिबाय थादोंमोन ओमफ्राय बैयावहाय बियादैया सासे केन्डेल सावगासिनो लाइफाङावहाय लाबा आं बानायनि साय आयौ नों सेखनायावसो लाबोदों नों रोङा हा No. Gozo la maji. Nei, bifangan. Tel bifang. Nuyai ma tendeng. आङो केन्डेल सावदों Tidak. माइ खालामखो फैदो अर सायनोसै बेदरा नै बेखौ फोरानखांनानै दोनबाय मोनसे आरो अराव दंबावोसो गाबोन रायजोफोरखौ जानो थाखाय फोरानदों आरोखि ना नों सोर आङो दिनिफात नों मा खालामदों आङो नोंनि फटो खेबदों मा खेबदों नोंलाय आङो अर सायदों बेदर फोरानदों नोंलाय मा आङो दिनिफात बाय लोगोफोर ओमफ्राय नै खाजिजोंहाय संनो थाखाय अमाजों संनो थाखाय मा होनो कफि हागासिनो आबै मादै अमाजों संनो नागिरदों बेखौहाय रायजोफोरनि थाखाय ओमफ्राय नै बाजैयाबो हाफादों ओमफ्राय अमा जायैफोरनि थाखाय दाउ संनो नागिरदों आरोखि ना आं संसिगोन खुमब्राजों दाउजों नैबेनो दाउआ संनो नागिरबाय जोङो मादैया आंनोहाय नै पियास रसुन रेडि खालामना होगासिनो ओमफ्राय आङो संहरसिगोन आरोखि ना खुमब्राजोंहाय सोरबा अमा जाया नालाय ओमफ्राय नै ओरैहाय खाजि संगासिनो दादाजों ओमफ्राय जोंनि न' खाथिनि आदैजोंहाय नै आंनि बिनानावा नै मा जादों नोंलाय हो आङो नोबियुन ओरैबो ग्लाम फट'निथिंबो दं गावखौबो खालामफा भिडिअ बानायनोसै आङो अकेदार आबै जोंनि आबैया खाजिया गोथाव नंगौना आङा गोथाव मा खाजि मा बेदर औ नोंने अमा खाजि अमा दुरान ओरैबो ग्लाम फट'निथिंबो दं
न'आव सफैनानै नै बेदर गोदानानै फोरानबावबाय आङो अरावहाय। जा मोजां रानबाय रुग्रोनानैहाय गोदानानै फोरानबाय।